दुरालिनि नैबे मोनसे पस्टआ गोबां ट्रेन्डिं जागासिनो। रायजोफोर, नैबे मोनाबिलि समाव खायफा नायनोबा बांसिनैबाबो खेंस्लायै नायफैनाय, रागा जोंनानैबाबो साला सुवादा मा होलायखोब्रा बेलाय साननानै नायफैनाय गासैखौबो, आरो खायफा मोजां गोसोजों मा फैखो नायफैनाय बरायग्रोनानै लाबाय। गाज्रि कमेन्ट होग्रा जा, मोजां होग्रा जा, जिखुनु खोथाया जाहैबाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां दावराव जादों। थामनेलावबो नुदों, डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि नमिनेसना रिजेक्ट जानायखौ नोंथांमोना खोनाखाबाय। आं बै मोनसे चेनेलावबो होबाय। नाथाय मानो थाखाय रिजेक्ट जादों बेखौबो गोबाङा मिथिबाय आरो गोबाङा मिथियाखै। 14 चिरां दुवारनिफ्राय खोथाया जाहैबाय, आरो मोनसे कुइसन सोंहरदोंमोन दे, आं बै मोनसे भिडिअ नायदों, डक्टरेटलायनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ डक्टरलाय मानसिया मानो इउनिभारसिटियाव खामानि मावखो, नै बिदि सोंहरदों। ओमफ्राय बै मानसिनि थाखाय नायसनबायदोंब्ला भिडिअआ, आं बेखौनो फोरमायो, बयबोथ' बुजिना थाजोबा नालाय। डक्टरेटआ डिआर माने डक्टर, बे मोनसे डक्टर साख्रि मावग्रा, हस्पिटालाव थाग्रा बा फार्मासियाव थाग्रा बा बे पेसेन्टफोर नायग्रा डक्टराल' नङा। बे मोनसे बिमुं, मुं मोननाय टाइटेल डक्टरेट। जायफ्रा पिओइचडि हल्डार बिसोरखौहाय डिआर डक्टर, सर्ट फर्मावहाय डिआर डट लिरोना, डक्टर डक्टरेट लिरो। जिखुनु जा, जों जारिमिन बायदिबो खोनाबोयो, सिगांनिखौ गोबांखौ नुबोजोबाखैबाबो, गावजों गाव गुबुननि फानदायनायावबो गावजों गावबो गोबां बर'फ्रा जिउ नस्थ' जाबोबाय, बुथारलायबोबाय, फानदायलायबोबाय। नाथाय गुबुननि थुलुंगानायावबो, गुबुननि फानदायलायनायावबो। दा थिग बेबायदिनो फैयै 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 एसेबाबो डेभेलप जाबोबाय। नों हाया आं, आं हाया नों, 1% 2% बे एसे बे एसे नांबोबाय, डेभेलपबो जाबोबाय। खायफा गावजों गाव दावराव, मालायनि थुनज्लायनायावबो जिउ गोमालांबाय। नाथाय पलिटिकेल बेकग्राउन्डआवबो दासिमाव फैयै फैयै बर'फ्रा गोबां डेभेलप जाबायमोन। नाथाय दायो मा जाबाय? डिभाइड एन्ड रुल, नैबे मोनसे बुस्थुखौ सोनानै होजाबाय। मानो गावजों गाव गावस्रा होलायनाय, रानलायनानै बे बेखौ नायनो हाया, बे बेखौ नायनो हाया, जायनि थाखाय दायो पलिटिक्स बा राजखान्थियाव गोबांनो गामियावथ' बाद होबाव, न'खरावनो ओरैबायदि थाबावसै, बिदाया फंबायखौ नायनो हाया, फंबाया बिदाखौ नायनो हाया। सोरनाबा सोरनाबा अबेबा जायगाफोराव बिदाया इउपिपिएल, फंबाया बिपिएफ, सोरबा बिजेपि। दा खोथाया जाहैबाय, नोंथांमोना गोबाङा स्टाडि खालामदोंना, एज ए इउटुबार जों गोबां जायगाबो बेरायो नालाय, गामि गामि हाबो आरो लिडारफोरजोंबो, सोरबा बिपिएफनिबाबो, सोरबा बिजेपिनिबाबो, सोरबा इउपिपिएलनिबाबो जोङो गोबां समावहाय इन्टारेक्ट खालामो, रायलायो रायजोफोर। सैथोआ बे। नाथाय खोथाया जाहैबाय मा मिथिबायना, जों थों गोथों डाइरेक्ट इनडाइरेक्ट बुंनो हायाब्लाबो मोनसे खोथाखौ जोङो एनालाइस खालामोबा मोनो, दा फैगोन समावहाय बिटिसि बा बिटिआरनि चिफआ सोर जागोन? इलेकसना जेनुइन जायो जाया आं बेखौथ' बुंला, नाथाय चिफआ सोर जागोन बे अलरेडि दानिफ्रायनो सोरबा बायदिया डिसाइड खालामनानै दोनखाबाय आरो बेनो जाहैखागोन। मास्टार माइन्ड, मास्टार बे गेमखौहाय जाय होग्रा खेलाखौ बिसोरो। मानो होनोब्ला जों गावजों गावसो नांलायगासिनो दङ। नाथाय मालानि समाव मा जागोन, सोरहाबा सोरहाबा गावसिनिनो पावार, गावसिनिनो फांसन, गोबाङा बुंनो हागौ हाजोबद्राया। नाथाय मा थिग, मा गेरेन्थि दङ? मानो होनोब्ला नों भटखौ थुहैबाय, नोंथ' थुदोंमोन राइट प्लेसावनो, आरो थुनाय इभिएम नङाब्लाबो नोंथ' होनानै गारबोबाय। दा होनानै बक्साथ' बेलेग जायगायावसो थाङोना भट होखांनानै। बे बक्सखौहाय बै सिङाव मायाव सोरबाफोर नायो नामा, बेखौबो बुंबावला आं। जुदि जेनुइन जाथारनांगौबा ओरैबायदि केसावसो जों जेनुइन बानायनो हागोन। भटआ नों थुहैबाय, दिनैनो जोब्बाय, जोबनानै लोगो लोगो जाय सेन्टाराव भट जादों बाव दानो काउन्टिं, सान हाबहांनायनिफ्रायनो बा उमुख टाइमनिफ्रायनो काउन्टिं साननाया जाजेनबाय। जे समस्थिना जे जायगाना जे भट सेन्टारना जे रिजाल्ट मोनदों बे थाबाय। टटेल लास्टआवल' साननायाव टटेल बानायहैबाय, उमुगा एसेखिनि मोनबाय, उमुगा देरहाबाय, नै बिदिबाल' जों जेनुइन जाथारगोन होननानै बुंनो हासै आजिखालि। मानो होनब्ला जों गोबां स्किम खोनायो, स्केम खालामनाय ना, स्किमसो होनफ्लांदों, सरि, स्केम खालामनाय, इभिएमनि स्केमनो, माबा भटनि ओरै ओरै जादोंनो, बक्स बोथ्रोदनाय जादोंनो, गोबां खोनायो। दा बेफोरखौ नायोब्ला सोरनिबा सोरनिबा खोथा होनाय, खुगा बुंनाय, जोंनि बर' लिडारफोरनिखौथ' दोनबाव, बिपिएफ इउपिपिएलबाबो दोनथ'बाव, नाथाय सोरनिबा सोरनिबा खोथा रायलायनायफोरखौ खोनासङोबा जों मिथियोना, जों इसिखिनि मोनथारगोन, इसिखिनि जों सरखार लाबोगोन आरो ओरै खालामनानै जों सरखार दागोन होनो। मा खोथा, मा पावारजों बुङो, साननानै नाय। थ' जोंखौ फिदिंगासिनो दङ। ओमफ्राय जों गावजों गाव नायलायनो हाया। सोरबा 500,000 मोननायनि थाखायनो बे ओरै थांदों, बे ओरै थांदों, जाय सरकाराव फैगोन बेजोंनो बारस्लायदों, बिदि जागासिनो दं। नाथाय चिफआ सोर जागोन, बे डिसाइड लिरनानै दोनखानाय बायदिसो जानानै दं। खिन्थु डाइरेक्ट इनडाइरेक्ट बर'फोरखौ फिदिंगासिनो दङ, मिथिगौना रायजोफोर?